बे समाव स्टुडिअ दं आं जेंजें नार्जारी। बाक्सा जिल्लानि मानास सखिखौ साफायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास सखिखौ हिमालय सेरफां संख्रै हाजो ससाइटिनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला एबसु आरो सुबनकाटा दखरा एबसुनि हेफाजाबजों मानास सखि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ साफायनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे साफायनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारीजों लोगोसे जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर आरो सुबनकाटा दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे बाथाबारि हाग्रा बिफाननि मावख'नि बिफानारि बिथांमोनाबो बाहागो लायो। लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी बिथाङा मानास सखियाव लावखार ओंखाम जानो फैगोन बिथांमोना जाहाथे जौ एबा फेग्रा मुवाफोरखौ लानानै थासारिखौ गाज्रि खालामा बेनि थाखाय खावलायहरो। मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारी। मोनसे मिथिंगाजों समायना बुंफबनाय हालामखौ जोङो साफाय अभियान मोनसे लादों। सुबनकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नैबे हिमालय सेरफां संख्रि हाजो मोनसे कमिटि। बे कमिटिया गोदानै मोनसे सान्थौजों आरो जोंनि जिखिनि मिथिंगायारि सोमखोर मिथिंगायारि समायनाखौ रैखा खालामनायजों लोगोसे जे दाब दाब जायगानिफ्राय सखिखौ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ बरायनो थाखाय दिनैनिफ्राय थागथियारि जादों आरो दिनै बिनि थाखायनो बेहाय जिखिनि बेहाय गाज्रि बा नैबे प्लास्टिकफोर बायदि माने जाबोर जानानै दंमोन बेखौ साफा खालामदों आरो बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो गोसो गोथारै मदद होनाय जादों। जोंनिफ्राय बेखौ खावलायनाय जे बे सखि हालामा बा सखि बे जायगाया ओरैनोबाबो मुंदांखा जाखाबाय, नाथाय बेखौ सामलायनांगौनि थाखायसो जोङो दायथ' लानांगोन दिनैनि समाव। मानो होनबा बे हालामाव बा बे सखि ओनसोलाव गोबां मिथिंगायारि सम्पद दङ आरो बेखौ मिथिंगा मोजां मोनग्रा मानसिफ्रा बयबो बुजिलायो आरो बेखौ मोजां मोननानैनो सिगां बोसोरफोराव फैनाय जादोंमोन आरो गोबां माने गोजान गोजाननि सुबुंफोरा बेहाय फैनानै दसे गोजोननाय आरो बोथिसे जालांनाय बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिखौ लालांबाय थादोंमोन। बेहाय लावखार ओंखाम जानायनि अनगायै मा मा खाबुफोर? बेवहाय ओरैनो जों जुदि नायोब्ला साखाथियाव हाजो दङ, खाथियाव भुटान दङ, भुटाननि सिमा दङ, बेजों लोगोसे ओरै मोननै बाहागोथिं दै सेर सेर बोहैनाय एकदम गोथार दै, एकदम निट एन्ड क्लिन मोनसे क्रिस्टेल माने क्लिन वाटार, एक समायना मोनसे दै जाय दैखौ जोङो थोंजोङै लोंनो हायो बेफोरबायदि दैया बेहाय बोहैबाय दङ। बेजों लोगोसे नैबे जिखिनि संख्रि हाजो गोदोनिफ्राय जों खोनाबोबाय थादों बे जायगायाव संख्रि हाजो आरो मैदेरा बेहाय फैनानै जाफैयोमोन, गेलेफैयोमोन। दा बेखौ जोङो फिन मोनसे सामलाय आफाद गोदानै बेहाय जाखांफिननानै बेखौ सामलायनो थाखाय थियारि जादों। दा जों खावलायगोन फैबाय थानाय समाव बयबो जाहाथे बेहाय गोजोननायखौ लाफैयो आरो बेखौल' खावलायदेरगोन जाहाथे जोंनि बे ओनसोलखौ जाहाथे दाखोर खालामा। मानो होनबा गुबैयै प्लास्टिक, बे प्लास्टिकखौ जाहाथे बेबहार खालामोब्लाबो जिखिनि डास्टबिन होनाय जागोन, जिखिनि बेहाय साब सिखोन खालामनायनि थाखाय रुल्स एन्ड रेगुलेसन गाइडलाइनफोर होगोन कमिटिया, बेखौ जाहाथे बयबो मानिलायो बेखौ खावलायदेरनाय जाबाय। लावखार ओंखाम जानाय जायगाफोराव नुनो मोनो जे जौ लोंनानै बांद्राय जौ लोंनानै नांलायनायखौ नुनो मोनो, लोगोसे लामाफ्राव बिदिनो एक्सिडेन्ट जानायखौ नुनो मोनो। बे बिथिङाव जौ फेग्रा मुवा बेसादखौ होबथानायनि सायाव नोंथांमोना माबायदि राहा लागोन? बे जौ लोंनाया बिखेखै जौखौ बुङोबा एसे लिमिटाव थानांगौ। जौखौ लोङै नङा, गासिबो हारिनि गासिबो गुबुन गुबुन जाथिनियानो लोंगोन, खिन्थु लोंनायनि माखासे लिमिट दं आरो जुदि लिमिटखौ क्रस खालामोबा बिनि सायाव जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ लानाय जागोन। मानो होनबा बेवहाय रंजानो फैगोन गोबां, बेहाय जिखिनि मेलेमजिबिफोर फैगोन, दाब दाब जायगानि मानसिफोर फैगोन। दा नैबेहाय दुम दाखाला खुनु दिन बेखौ सहायनाय जानाय नङा आरो लोंनानै जानला मानला माने दुम दाखाल खालामनाय बा समाजनि बेरेखा हाबा मावनाय बेखौ बेहाय सहायनाय जानाय नङा। नैबे कमिटिजों बिनि थाखायनो बाक्सा जिल्ला आरो माने सुबनकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै दङ आरो बे कमिटिखौ जोङो खावलायदों। बे कमिटियाबो गोख्रों माखासे रुल्सफोरखौ फैनायनि सिगां हाबनायनि सिगां जाहाथे होखागोन आरो बेखौ बिथांमोना गाइडलाइन खालामबाय दङ आरो फैनायनि सिगांनो गेटआवनो जिखिनि रुल्स बेवहाय बाहायनांगौ, बोरै माने सोलिनांगौ आरो बेखौ रंजानायजों लोगोसे जोंनि जिखिनि मिथिंगायारि सम्पद बेखौ बोरै रैखा खालामनांगौ बेनि गाइडलाइनखौ होनाय जागोन, बेखौ मानिथारनांगोन, बेखौ खावलायदेरनाय जाबाय। जौ लोङोब्लाथ' मानसिनि जिखिनि साननो हानाय खेमथा बे गैया जाखायो।
दा बिनि थाखायनो जों खावलायगोन लाइमोनफोरा बिखेखকৈ दा दिनैनि समाव लाइमोनफोरा गिख्रंथाव जौल' नङा माने ड्रागसिम सहैनानै दङ। दा नैबे ओनसोलाव जों खिन्थु बेखौ एलाव होनाय जानाय नङा। बिनि थाखायनो बाक्सा जिल्ला आरो सुबनकाटा दखराया बेहाय जथायै नैबे हिमालय संख्रि हाजो कमिटिजों दंफायो आरो बिनि थाखायनो थाफानांगोन, मोनफ्रोमबो जायगायावबो थाफानांगोन जे जोंनि समाज बेरेखा खान्थिया जौ लोंनायजों जोंनि समाजखौ जोङो मोजां मोनसे लामाजों लांनो हानाय नङा। आरो नैबे हालामखौ जुदि मुंदांखा खालामनोब्ला, नैबे हालामनि नामखौ जुदि लाखिनोब्ला, सकिनि नामखौ जुदि लाखिनोब्ला, संख्रि हाजोनि नामखौ लाखिनोब्ला जौ लोंहोनानै जौ फेनानै बहाबा एक्सिडेन्ट जानानै बे नामखौ जोङो लाखिनो हानाय नङा। आरो गोबां मोजां मोजां जिखिनि सुबुंफोर गुबुन जायगानि दिल्लीनि, गुवाहाटीनि बायदि बायदि बायजोनि सुबुंफोरा बेहाय फैनानै जायगा माने लाफैनो हायै अबस्थामोन जों सिगांफोर जुदि नायोब्ला। दा नैबे अबस्थाया जाहाथे नैबे समाव रावबो जाहाथे खालामा, दिनैनिफ्रायनो जों बेखौ खावलायखानानै दोनबाय। माने जौ लोङोब्लाबो बेखौ बेफोरबायदि फेनानै गोग्लैनाय एक्सिडेन्ट जानायसिम जों माब्लाबा एलाव होनाय जानाय नङा। आरो जुदि जाफ्लाङोबा बिनि सायाव जोङो जेरैबायदि बेबस्था लानांगौ, जेरैबायदि थांखि लानांगौ, बिनि सायाव जोङो थांखि लानाय जागोन। नैबे फैबाय थानाय सानब्रै सानबानि उनावनो जों बेखौ गासै बिटिआर हालाम आरो आसामनि दाब दाब जायगानि लावखार ओंखाम जानानै मोजां मोनग्रा एबा मिथिंगाखौ मोजां मोनग्रा रायजोफोरनि थाखाय जों बेखौ बेखेवना होनाय जागोन। बेसेनखौ नोंथांमोना माबायदि? दा बेवहाय बेसेन होननानै बुङोबा जिहेतु थांनाय समफोराव नैबे जिथु लावखार ओंखाम जाग्रा जायगा बेखौ मोनसे NGOआ सामलायदोंमोन। दा बेवहाय सरकारजों जेबो सोमोन्दो गैयामोन। दा बिथांमोना बेवहाय गावसोरनि गोसो बायदि मोनसे टेक्स लादोंमोन। दा बेवहाय सरकारा जेबो बेनिफ्राय मुलाम्फा जायामोन। नाथाय दिनैहाय बिटिआरआव गोदान सरकार फैनायनिफ्राय मोनसे थांखि लादों जे सरकारा मोनफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा जायगानिफ्राय बेवहाय सरकारा मोनसे मा होनगोन बेखौ टेक्स लागोन। दा बेवहाय सरकारा मोनसे टेक्स खाना होदों जे 100 राङाव सरकारा 30 रां लांगोन, बिनिफ्राय 70 रांखौ बेखौ सामलाय आफादा मोनगोन। दा बे लेखायैनो आथिखालनि माखासे मुवा फोरनि दाम बारायनाय थासारिखौ नायनानै सरकारा मोनसे मोनफ्रोमबो गारिनि रेटखौ खाना होदों। दा बे लेखायै सरकारा जोंनो मोनसे गाइडलाइन होदों जे बासाव 600 रां, बिनिफ्राय बिदिनो ट्रेभेलारफ्राव 500 रां, उइंगारफ्राव 400 रां, बिनिफ्राय बिदिनो साखा खब्रै गारिफ्राव बिदिनो 300 रां, बाइकआव बिदिनो 50 रां, बेबायदि मोनसे सरकारा मोनसे जोंनो रेट खानानै होदों। दा जों बेबायदिनो जों बे लावखार ओंखाम जानाय थावनिखौ बेबायदिनो सोलिलांगोन। नैबे समाव नोंथाङा जितु लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनखौ मा खावलायनो सानो? खावलायनाया बेनो, जोङो हिमालय संख्रि हाजो ससाइटिनिफ्राय जे नैबे जायगायाव लावखार ओंखाम जानो थाखाय जों बयखौबो बरायगोन। दा बरायनायजों लोगोसे जों बेखौनो खावलायगोन जाहाथे बिथांमोना लावखार ओंखाम जानायनि मुङाव जाहाथे फैनानै जाहाथे दावराव दावसि बांद्राय खालामा, जौ लोंनानै बा फेग्रा मुवा जानानै जाहाथे थासारिखौ गाज्रि खालामा, जाहाथे आबहावाखौ गाज्रि खालामा। दा बेजों लोगोसेनो लावखार ओंखाम जानो फैनाय समाव जाहाथे बायदिसिना जेरैहाय बथलनिफ्राय लानानै प्लास्टिकनिफ्राय लानानै दा बेफोरखौ आलाय आथानि जेराव मेराव बथलखौ बुफायनानै गाराबा प्लास्टिकफोरखौ जाहाथे जेराव मेराव गारा। जाय जायगायाव जोंनि हिमालय संख्रि हाजो ससाइटिया गेसाव गोफोन गारग्रा जायगा दोनगोन, जाहाथे बैफोराव जाहाथे गारनो थाखाय आं खावलायगोन। बेयाव साफा बानायनायनि हाबाफारि लानाय जादों। बे साफा बानायनाय हाबाफारियाव जोंनि हाग्रा बिफाननिफ्राय फैदो, बाताबारि रेन्जनिफ्राय, लोगोसे डिस्ट्रिक्ट आबसु आरो सुबनकाटा आनसलिक आबसु आरो सकि NGO ससाइटि आरो हिमालय सेरफां संख्रि हाजो ससाइटिनि बानजायनायाव बे खामानिया दा सोलिगासिनो। जाहाथे बे सकि एरियाया, सकि होननाय जायगाया बहुद समायना जायगा। बे समायना जायगायाव बहुद मानसिया फैयो, बेरायनो फैयो। सोरबा आरो मोनथिस्लाबियाव प्लास्टिक हाबि जाबि गारना दोनो, जाहाथे बेफोरबायदि गारा। बिनि थाखाय बेफोरखौ साबधान लाखिनो थाखाय बे ससाइटिखौ गोदानै दानाय जादों। लोगोसे आरो बेफोरबायदि गारबाय थायोबा बेफोरबायदिनो जों साफा खालामनायनि हाबाफारिखौ लाबाय थानाय जागोन।